बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ नेशनेल गेम्सआव बर' फिसाफोरा बाहागो लागोन। गुजरातआव 29 सेप्तेम्बरनिफ्राय 12 अक्ट'बरसिम खुंजागासिनो थानाय 32थि नेशनेल गेम्स 2022 आव बर'नि सानै बक्सार जमुना बर' आरो अंकुशिता बर'आ गेलेगोन। जमुना बर' आरो अंकुशिता बर'जों लोगोसे गुबुन सासे बर'नि फिसा पूजा बसुमतारियाबो नेशनेल गेम्सआव गेलेनो थाखाय सायख'जादों। कार्बि आंलं जिल्लानि लांहिन धुपगुरि गामिनि थागिबि बन्दाल बसुमतारि आरो कबिता बसुमतारिनि फिसाजो पूजा बसुमतारिया जुड'आव गेलेनो थाखाय सायख'जादों। मख'नो गोनांदि पूजा बसुमतारिया खेल' इन्डिया गेम्सआव सनानि आरो मणिपुराव जानाय नेशनेल गेम्सआव सनानि मेडेल देरहाखांबाय आरो इंलेन्डआव खुंजानाय कमनवेल्थ गेम्सआवबो भारतनि जानानै गेलेहैखांबाय। टंलानि सासे बर' हारिनि दावहारु जोहोलाव बर'आ एन.डी.एफ.बी. राजु सरकार बिथाङा जिउनि जोबथा साजा फोसावजाना फिन जोबथेसालियाव थांफिननांसिगोन। जोबथेसालियाव थांफिननायनि सिगां राजु सरकारनि दुखु गोनां बिबुंथि। राजु सरकारा गुबुन हारिनिब्लाबो बिथांनाव बर'नि थै दं होनना आं फोरमान खालामनो गोनांथि गैया, बेखौ बर' हारियानो मोनथिगौ। राजु सरकारा बर' रावजों बिबुंथि लाखिनानै बुङोदि बर'फोरखौ सोरबा हारसाया बुथारनो हागोन नामा? रावबो हाया बर'फोरखौ बुथारनो। हारसाफोरनावबो गोबां केस दं, नाथाय उदां अख्राङाव थानो मोनदों। दिनै बर'फोरा मानो मोनाखै? बर'फोराल' आसामनि दायनिगिरि नामा? प्रमद बर' बिथाङा जोबोद साननांगौ। सासे फरायसा आफादनि आफादगिरि जानानै दिल्लीयाव गामसा गाननानै बड'लेण्ड नांगौ होनना थर'ना होदों। नाथाय दिनै मा जादों? मानो हारिखौ फानदों नोङो होनना? आङो जोबथेसालियाव थांफिननो थियारि। आं थैनायखौ गियाखै। आं नोंसोरनि थाखाय नांदों आरो नोंसोरनि थाखाय थैगोन। लोगोसे बर' रायजो राजाखौ ज' जानो खावलायो राजु सरकारा। बर'आ एन.डी.एफ.बी, पि.एस.आर गासिबो ज' जानानै प्रमद बर'खौ एसे दांनांगौ। प्रमद बर'आ जोंखौ मा खालामदों? प्रमद बर'आ बर'फोरखौ फानबाय। लोगोसे राजु सरकारनि बिसिया गाबै गाबै बुङोदि बिटिआर सुक्तिया दिनै 1.5 बोसोरनिबो बारा जाबाय, नाथाय रावबो जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै। जुदि बर' जानानै बर'खौनो नायाखैब्ला जोंखौ मा नायगोन? रन्जन दैमारिया दिनै गोबाव बोसोर जाबाय। बिथाङा सुक्ति खालामनाय हिसाबै बाहेरायाव थानांगौ। रावबो सरकारा मदद होआखै। प्रमद बर'आ गावनि सार्थ लानानै दं। बे राजखान्थिखौ जोंनि थै मोदै दान होनानैसो मोननाय। आरो जुदि हायोब्ला बिस हर, दानो फिसाफोरखौ लानानै बिस लोंनानै थैगोन होनना। क'क्राझार जिल्लानि दतमा बाताबारि गामिनि केबिनेट मन्त्रि इउ.जि. ब्रह्मनि आंगो बिदा बर' थुनलाइ आफादनि जिउनां सोद्रोमा, दतमा गोजौसिन फरायसालिनि बारग' फोरोंगिरि, दतमा दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म लाइब्रेरि काम मिउजियामनि नेहाथारि पुतुल चन्द्र ब्रह्मआ मैया फुंबिलिनि 10:45 समाव रुंसारि जानायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, उकिल मोसाहारिजों लोगोसेनो इउ.पि.पि.एलनि दैदेनगिरिफोरा नखरनि दुखुनि समाव गसंफैयो आरो पुतुल चन्द्र ब्रह्मखौ जोबथा बिदाय होयो। आसामनि थागिबि डि.जि. हिमन्त लोहियाखौ जम्मु काश्मीराव बुथारदों। नखर मन्त्रि अमित शाहआ जम्मु काश्मीराव दावबायहैनाय समावनो डि.जि. हिमन्त लोहियाखौ बुथारनायनि सन्देह। डि.जि. हिमन्त लोहियाया थांनाय दान मोननै सिगांनिफ्रायनो जम्मु काश्मीर जोबथेसालिनि गाहाय बिबानखौ गावनि लोगो राजीव कुजुरियानि न'आव थानानै सामलायगासिनोमोन। नाथाय थांनाय हरनि समाव हिमन्त लोहियाखौ बिथांनि थाग्रा खुलिनिफ्राय गारामा हाजानाय जिउ गैयै थासारियाव बोखांनो हायो। बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनायखौ खालामगासिनो। मख'नो गोनांदि डि.जि. हिमन्त लोहियाया 1992 बेट्सनि आइ.पि.एस. अफिसारमोन। डि.जि. हिमन्त लोहियानि खामानि मावग्रा यासिर आहमेदखौ पुलिसआ बे जाथायनि गुबै दायनिगिरि होनना सन्देह खालामदों आरो बिथांखौ दायो पुलिसआ खाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। आसामनि केबिनेट मन्त्रि इउ.जि. ब्रह्मनि आंगो बिदा पुतुल चन्द्र ब्रह्म बिथाङा रुंसारि जानायाव बर'नि गोबां दैदेनगिरि, माखासे आफादफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। पुतुल चन्द्र ब्रह्मनि रुंसारि जानायाव दुलाराय बर' फरायसा आफादआ गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथां रुंसारिनि गोजोन जिउमानि थाखाय आनान गसाइनियाव आर'ज गाबहरो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।